खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 9 डिसेम्बर 2025 मायथाइ एबा 22 आघन दान 1432 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा फोथायनायजों बुंफबनाय जागोन। लासै लासै गोदान आयामफोरा गेवगोन। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'खौ बाख्नायनाय जागोन आरो गोजाम मावथांखिफोराव दावगानाय जागोन। रांखान्थियारि बिथिङाव सानसुमै जा। नाङा फाङा खरसानिफ्राय गोजानाव थानाया साबसिन। नखरनि आबहावाया गोजोन जागोन आरो गोजाम सोमोन्दोआ गोदै जागोन। रेजें ब्याम आरो गोरलैयै हजम जानो हानाय आदारा सावस्रिनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। बिसोरनि बोसोनआ हेफाजाब होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रोजा गेरुवा गाब। वृषभ राशि। दिनै गियानआ नोंथांखौ मुलाम्फा होगोन। नाङै नांज्लायनायनिफ्राय गोजानाव था। जायखिजाया रां थिसननाय एबा राङारि थिरांथा लानायनि सिगां एसे नेथ'। नखरनि आबहावाया सिरि थागोन आरो गोजाम गोरोबलायनायखौ सुस्रांनो हागोन। खामानियाव समानथि थागोन आरो फिसा-फिसौ खामानिफोराव जाफुंसार जागोन। सावस्रिया नर्मेल जागोन, नाथाय थोजासे जिरायनाय आरो दै लोंनायखौ थि खालाम। सानजौफु समाव मोजां खौरां फैनायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें गलाब गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि सोदोबफोरा गोदै जागोन। रायज्लायनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। जुदि नोंथाङा सोलोंथाइ एबा लिरनायजों सोमोन्दो गोनां खामानिजों लोब्बा दं, अब्ला दिनै दावगानो हागोन। दावबायनायनि मोनसे खाबु थानो हागौ। बेयो मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि महरै साना सानजेर जागोन, नाथाय दोनथुमनायनि फारसे गोसो हो। न'आव आरो नखरारि बाथ्राफोराव गोरोबलायनाया मोजां जागोन आरो नोंथाङा सोरबा सासे लोगोखौ लोगो हमनो सम मोननो हागौ। गोसोआरि महरै नोंथाङा कम्फर्टेबल आरो पजिटिभ मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबआ जादों सना गोमो गाब। कर्क राशि। दिनै नखरनि गोनांथिफोरनि सायाव गोसो होनाया गोनां जादों। नोंथाङा सोरबा मोजां मोनग्राखौ मदद खालामनो गोनां जानो हागौ। खामानियाव समानथि लाखि, नाथाय मेंनाय जानो हागौ। बेखायनो जिरायनायाबो गोनां। रांखान्थियारि बिथिङाव गोख्रै दाजा। गोरोबलायनायजों रानलायनाय बिबानफोरखौ मावफुं। सावस्रिनि थाखाय रेजें थाबायनाय आरो मोजाङै जा। जोबनायाव ध्यानआ नोंथांनि गोसोखौ गोजोन होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें निला गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि गोसो बोनो हानाय आरो फोथायनाया मानसिफोरखौ गोहोम खोख्लैगोन, जाय समाजारि एबा फालांगियारि महरै मुलाम्फा गोनां जागोन। माबा मोनसे रायजोआरि हाबाफारि एबा दिन्थिफुंनायाव बाहागो लानो खाबु मोननो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव साना मोजां। गोजाम दाहारफोराव जौगानो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। रेजें ब्याम खालामनाया मुलाम्फा गोनां जागोन। लोगोफोर आरो नखरजों सम हगारनाया गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि सोरजिथायखौ खामानि थिलियाव बाख्नायनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला। खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबआ जादों जोंथि गोजा गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि फिथाइखौ नुनो मोनगोन। सानथांखि बादियै आवगाय। नोंथांनि साख्रि एबा फालांगियाव दिदोमथि थागोन आरो गोदान खाबुफोर ओंखारनो हागौ।
रांखान्थियारि बिथिङाव रांखान्थियारि आरो गियान गोनां जा। सावस्रिया सरासनस्रा जागोन, नाथाय खामानिनि गेजेराव जिरायनायनि थाखाय एसे सम ला। न'आव नखरनि सोद्रोमाफोरजों रायज्लायोब्ला जेंनाया सुस्रांजानो हागौ। गोसोआरि महरै नों सिरि आरो समानथि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा गोथां गाब। तुला राशि। दिनै नोंथांनि समाजारि सोमोन्दोफोरा गोख्रों थागोन। लोगोरिफोर एबा लोगोफोरा नोंथांखौ मदद खालामगोन। बाहागोदारि एबा गोरोबथायाव समानथि लाखि। बेयो मुलाम्फा गोनां जानो हागौ। सोरजिलु हाबायाव गोसो गुदुं जागोन। लिरनाय एबा आरिमुआरि हाबाया दिनै मोजां फिथाय होनो हागोन। सोरां यगा एबा मेडिटेशनआ सावस्रिनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नखरनि सुबुंफोर आरो लोगोफोरजों सम हगार। नोंथांनि गोसोआ खुसि थागोन। रांखान्थि बिथिङाव साना सानजेर जागोन, नाथाय खरसानि सायाव नोजोर लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 13 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना मुगा गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि मोनदांथि आरो थिरांथा लानो हानाय गोहोआ गोख्रों जागोन। जुदि नोंथाङा मोनसे गोब्राब थिरांथा लानांगौब्ला दिनै मोजां जागोन। आदब खायदा खालामनानै फालांगि एबा साख्रियाव जौगानाया मुलाम्फा लाबोनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। थाबैनो थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। नखर एबा जिउनि लोगोरिजों गोसोआरि गोरोबलायनायखौ लाखिगोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। ध्यान एबा प्राणायामआ इसिङारि गोजोन लाबोगोन। गोसोआ सिरि थागोन आरो खामानि मावगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां निला गाब। धनु राशि। दिनै दावबायनाय एबा सोलोंथाइनिफ्राय मुलाम्फा जानायनि नेरसोन दं। जुदि नोंथाङा बबेयावबा थांनो सानदों अब्ला साननानै थिरांथा ला। फालांगि एबा साख्रियाव गोसारहोनायनि खाबुफोर ओंखारनो हागौ। लोगोफोर आरो नखरजों रायज्लायनाया सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। रांखान्थियारि महरै साना मोजां, नाथाय गावनि बावजाखौ दाबाव। सावस्रिया मोजां जागोन। रेजें देहायारि मावसारनाया मुलाम्फा गोनां जागोन। गोदान सानस्रिफोरा नोंथांनि फोथायथिखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गेरुआ गोमो गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन आरो नोंथाङा बैसोगोरा एबा खामानिनि थाखाय बिबान गोनां सुबुंफोरनिफ्राय बाख्नायनाय मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव साना मोजां जागोन। रां दोनथुमनाय आरो रां थिसननायखौ सानना नाय। नोंथाङा नखरनिफ्राय मदद मोनगोन आरो नखरनि आबहावाया समानथि जागोन। सावस्रिया मोजां जागोन। मोनसे सरासनस्रा रुटिन लाखि। नोंथांनि सैथोथिखौ खामानियाव नुनो मोनगोन। नोंथाङा माबा मोनसे गोदान सोलोंनो खाबु मोननो हागौ। बेखौ नागारनो दाहो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें मुगा गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि सोरजिलु आरो गाव सांग्रांथिया बांगोन। गोदान सानस्रि आरो बिथांखिफोरा मुलाम्फा गोनां जानो हागौ। लोगोफोरजों गोरोबलायनाया मोजां जागोन। मोनसे सानस्लाबै गोदान खाबुआ नोंथांनि लामायाव फैनो हागौ। सोलोजों थिरांथा ला। सावस्रि आरो गोसोआरि गोजोननि थाखाय ध्यान एबा रेजें थाबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। समाजारि बेंखनफोराव नोंथांनि सावगारिया मोजां थागोन। जुदि नोंथाङा माबा मोनसे गोदान प्रजेक्ट एबा खामानि जागायनो सानदों, अब्ला दिनैनि साना मोजां जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा निला गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि अनफावरि आरो मोनदांथिया गुबुनफोरनि थाखाय गोजोननाय लाबोगोन। नोंथाङा लोगोफोर आरो नखरनि खाथियाव फैगोन।
आरिमु, देंखो एबा जायखिजाया सोरजिलु हाबायाव दावगानायनि बेयो मोनसे मोजां सम। न'आव गोजोन आरो गोरोबलायनाय थागोन। रांखान्थियारि महरै साना सरासनस्रा जागोन, नाथाय खरसानि सायाव नोजोर लाखि। सावस्रिनि थाखाय समानथि आदार आरो थोजासे उन्दुनाया गोनांथार। नोंथांनि गोसोआव गोदान गोदान सानस्रिफोर फैगोन। बेफोरखौ लिर मानोना बेफोर इयुनाव बाहायजाथाव जानो हागौ। साना मोजां गोहोजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें फान्थाव गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।